मावफैनाय जाबाय। ओमफ्राय दा लोगोसे आङो दुब्लि बारियावसो दंफैयो दै। न'आवहाय नेट नाङा आरोना लोगोफोर। दुब्लि बारियावहाय दंफैयो आं नै। दुब्लि बारियावसो रायलायहरदो नै। बेयो गासै दुब्लिबारि गोजा आरोना। बे दुब्लि बारि गोजा। फैदो लोगोफोर दसे फैदो। जोंनि दुब्लि बारिया माजाद माइ गायग्रा दुब्लि बारिया नै। ओमफ्राय नै बैयाव आसाम माला लामा मावगासिनो दङ बैयाव। नैबाव मा हाबदों दै नैबे हाग्रायाव मा हाबदोंथाय आयौ माबा बुस्थु हाबदोंलै बाव मा हाबदों बावलाय मा हाबदों आयौ ओरै हाबदों ओरै आयै बैजों नेवलायलै नेवलाय बैजों बें ब्र बैजों बें बैजों र' ओइ र' बैजों र' ओइलाय र' ओरै थाङि ओइलाय आयौ बैजों र' ओइलाय हनै बैजों दङ दै ओइ ब्र हरै बेंलै हरै बें ओरैसो ओरै दं बैजों र' बेजोंनो हम बेजोंनो बें आं हरै थाङि बेजोंनो बें र' वाव बेजोंनो बें बेजोंनो हरै थांबाय थांबाय दे हरै वाव मा बुस्थु दं बेलाय आया सियाल नैबे गुदुङाव दं बे गुदुङाव दं ओरै फै ब्र ओरै फै बे गुदुङाव दङलै नै बे गुदुङावनो नैबे गुदुङाव हाबदों नै बे गुदुङाव दं आरोना हरै हाबबाय नैबे गुदुङाव दं बे गुदुङाव हाबदों बिराद गिदिर मासे बुस्थु हाबदों बाव एन्जर
नै बावहाय गुदुङावनो हाबदों वाव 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 नैबेनो ओरै थाङाबा नै बे दहन्दरखा आरोना नै दहन्दर हाबदों आरोना नै बे बस सानाय दोनैसो नुदों आङो नै बेलाय देन्जार आरोना इयो बैयावहाय देन्जार लोंख्रुबग्राखा नै बहाय थांथिनायथाय मानसियाबो बहाय थाङो बा थांनोसै आरोना नै नायनि सोर नै इयो है मानसिफोरसो गुन्दा साला गावनो गुन्दाया ओरैहाय दा नै ओरैहाय बेबायदि आरोना नै लामा हायरड ओमफ्राय नै बेयावहाय माबा पस्ट खुन्थिया गोजौ गोजौ गायनोसै नै बैबायदि पस्ट खुन्थिया गोजौ गोजौ गायनोसै आरोना माबा नै हाखर जावगासिनो दङ आरो दखान फिसा दङ हनै ओरैहाय बहाय पस्ट खुन्थिया गायगोन खोथै खोथै औ बा औ मा होनदों औरा हगारनोसै बा हगारनोसै टावारानो डिस्टार्बलै जोंनिजों लोगोफोर टावारानो मा होनदों ए एकबारसो राबा एकबारेसो माय दखान होदों रा नै एकबारेस दखान होदों दखान फिसा दङ नै बेवहाय जोङो गामियावहाय दखान फिसा दङ नै बे बायानो होयो आरोना नै खालि लालायलायदो आरोना बे बाया दखान होयो नैबावहाय बिथांनिया अनेकथा दखान नै पेट्रलबो थावबो नै मोननो हागोन ओमफ्राय दा बेयाव मोननो हागोन आरोना लांफैनो हागोन ओमफ्राय दा लोगोसे बिथांनि दखाना नै बेनो बा मोजां दा बा नंगौ दखाना बिराद मोजां आरोना नै दखानाबो गावनो बानायो गावनो बानायखायो नै बाय जाग्रा सिनेमा हगारनायसै राबा बावलाय हगारनोसै बा खबर सबर थिगखा दाबा आस्सा दे ओमफ्राय ओरैजाय नै बे हाखर जावगासिनो दं आरोना
फैदो दे लोगोफोर फैदो। जोङो बे लामा गेदेर आरो लामा गिदिराव दङ नै बैयाव पस्ट खुन्थिया माजा थिखोयोथाय ओरैबायदि पस्ट खुन्थिया थिखोदों हनै आं देखायहैनो बे पस्ट खुन्थियाखौ आं सान्दों मानसिजोंसो थिखाङो सान्दों दै आङो बे पस्ट खुन्थियाखौ आं मानसिजोंसो थिखांनो औ माबाजोंसो थिखांनो सान्दों आं ओरैबायदि बासनो बै पस्टखौ माजा थिखो नायनानै लादो नै नै मानसिजोंसो थिखाङो आरोना नैबे पस्ट नोगोद गोलावखौहाय नै मानसिजों माबायदि थिखोयो दै नै नायनानै लादो लोगोफोर नेटनि एसे प्रब्लेम जानो हागौ नै बेखौबो सोनो जासिगोन आयौ गोगोम गोथौ नै नै दिनैसो नुबाय बिदि थिखोनायखौ साथाम सयजन सातजनजोंनो बे पस्टखौ थिखोयो नै सातजनजोंनो गोगोम गोलावखा नै बेखौहाय बिसोरो सातजनजों थिखोयो आरोना नै थिखोनोसै नै नारखोनोसै नै नायदो दे माबायदि थिखोयो आरोना नै बिसोरखौ बिदि थिखोयो नैबे कम्पानि दै आसाम माला कम्पानि बे आसाम माला कम्पानि नै बियो आसाम माला कम्पानि गोगोम गिदिर दै जोंनि गामियावहाय सापागुरि टु मालिबिथा भुटान बर्डारसिम हाबग्रा लामा जे बानायगासिनो दङ नैबेखौहाय बिराद गिदिर लामा जागासिनो दङ ओमफ्राय दा बे लेबारफ्रा नैबे जोंनि गामिनि हायावहाय केम्प बानायनानै थादों आरोना
नै आरो नै बेयावनो बिराद गिदिर नै बिराद गिदिर स' अब्ला दिनैनि लाइभखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन ना लोगोफोर बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेटआबो प्रब्लेम जाबाय आं न'आव दसे थांनाय जासिगोन लोगोफोर ना लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन आं